जरा किसानी या गोलोनो अंगनाय राज्य सभा बाय इलेक्शन चौंबारी बसकांनि अ चौंबारीनि बागैनो हास्तेनि बखाक्तै भारतीय जनता पार्टीनि अंगै बातायने हास्तेनि कचा मंत्री अक्रा बिप्लव कुमार देव फारसानि सालिगो अकक नरनो साखलाय जाखा बिसिनि चिबा यागुलो याक्सि हापांनि यागनि त्रिपुरा हास्ते न फियोगै रिखा बीजेपी हापांनि इंगै कचाम मंत्री अक्रा बिप्लव कुमार देव चौंमारी वक काहाम अंखारी मानमानि यागुलो न बिप्लव कुमार देवनि याक मुतंगो 2018 बिसिनि 9 मार्च न ब त्रिपुरानि मंत्री अक्रानि आसुक थायो आचुगो फारसालो बीजेपी बदनि बखाक्तै कचाम मंत्री अक्रा बिप्लव कुमार देव न ताबुक राज्य सभानि चौंमारीनि बागैनो मं साखलाय रिजाखा बना हरियाणानि हास्तेनि इनचार्जनि बाजा रिजाखा आबनि यागुलो न साखलाय जाखा राज्य सभानि चौंमारीनि बागै बिप्लव कुमार देव न चौंजाखा 4 सालनि सारिगो हास्तेव फायै सकबाय नायब बिनि हास्तेव फायनायनि कक्तमा मानै तंथलाय जाक बदनि तांक्राग रगब फारसालो बीजेपी बदनि बखाक्तैनो साखलाय जाखा फायनाय बसकांनि राज्य सभा बाय इलेक्शन चौंमारीनि बागै कचा मंत्री अक्रा बिप्लव कुमार देव बदनि बखाक्तै बातायनाय बदनि बखाक्तै अमहाय साखलाय जाकमुंनि यागुलो न ट्वीट खलायै बदनि कुचुक बेरेंनि आदं रगनो हामबाय याफारका कचा मंत्री अक्रा बिप्लव कुमार देव बो ट्वीट खलायै सिका मंत्री बक्र नरेंद्र मोदी जेपी नड्डा ते हास्तेनि बीजेपी बदन हामबाय याफारो आनो त्रिपुरानि सिमी राज्य सभानि चौंमारीनि बागै चौंजाखा आं त्रिपुरा ते हास्तेनि लुकुरगनि हामक्रायनि बागै सामं खलायनाय खुरतातै खलायो बायथांनि जरा मंत्री अक्रा डॉक्टर मानिक साहा जे आचुक थाइनो याकरै मंत्री अक्रा अंखा आचुक थाइनो सुपुंनानि बागैनो बिप्लव कुमार देव बातायनाय फानै 22 सेप्टेम्बर अंगना थाङै तंगो बाय इलेक्शन चौंमारी बियो रिपोर्ट कखरा